हेल' फ्रेन्ड्स जोंनि बिबिसिनि 110थि बोसोरारि जथुम्माया जोंहा नै दक्षिण कयाबिलाव एक थारिखनिफ्राय जासिगोन। दायो जोंनि कानपुर बाप्टिस्ट गिर्जानि देरायाव डेक'रेसन खामानि मावबाय थादों। नै टेन्ट हाउसनि खामानि मावबाय थादों। नैथिं जोंहा मावगासिनो दङ। नै माबायदि नुदों नोंथांमोना एसे कमेन्ट सेक्सनाव बुंहरदो डिजाइनफोरखौ। सेंग्राफ्रा खामानि मावबाय थादों। थालांगोन हा जोंहा नैथिं सिङाव होबाय, नै स्क्रिन होबाय, फेस्टुन होबाय आरो बिथिं जोंहा फंबायमोना ओंखाम संबाय थादों। नै ओरै माथो हाथुरिजोंनो होबाय माथो उपाय गैला दानो खौसि गैयिनि नै हाथुरिजों दांबायानो जोंहा फंबाया। होबाय मोजां नुदोंलै। मा मैगं संखो? दासो संजेनदों। हाथुरिजों होदों माथो नै बरिया होदों माथो हाथुरि। माने जोंहा उन्दैफोरजों नै फंबायमोना ओंखाम संसिगोन दायो। माने जोंनि कानपुर गामिनि जा सेंग्राफोर बिथांमोना दाथिं मावबाय थादों। नै मा नाम? दे अरन। बलंआलाय? जोंनि बे देरादे थाग्रा नै बिदिं पत्र लाना होजोब्बाय नै फुरा। नै बलं जोब्बाय हाबाया? जोब्बाय। मावबावनांगोन जोबाखैना नै। नैथिं जोंहा हौवासाफोर थागोन आरो नैथिं जोंहा हिन्जावसाफोर थागोन। नै बिथिं खामानिया जायाखै, बेखौबो दा मावगोन जोंहा। बोथोरा एसे अखा फैहां जादों। नैबे जोंहा सिंनि, नैबे सिंनि जागोन, सिङाव थागोन। नैबे हौवासाफोरनि बनायगासिनो नै। सबाया जोंहा बहुत गिदिर जायो, बहुत माने 250नि बारा दोङो मण्डलिफोर आरो गोबां लुगासिनो दोङो। नै नोंथांमोना नाहरनो हागोन बिथिं गावबा गाव देरा लुगासिनो दोङो पेन्देलाव। ओंखाम संगासिनो दोङो जोंहा। नैथिंबो बनायगासिनो दोङो, गासैखौबो दिन्थिजोबनो हाला। नैबेयाव ओंखाम जागोन जोंनिया ओंखाम जाग्रा बियो। बेयाव ओंखाम जाग्रा जोंहा आलासिफोर फैबोला ओंखाम जाहोगोन आरो गामिनिफोर ओंखाम जागोन बेयाव। दे मायो जोंहा खामानि मावगासिनो सेंग्राफ्रा नै फिनिसिं जाजोबाखै, जागोन। गोबां खामानि मावगासिनो दोङो नै नोंथांमोना। नै बिथिं गावबा गाव पेन्डेल गावबा गाव बनायगासिनो दोङो। नै गुबुन गुबुन मण्डलि। बे जाबाय जोंनि आम्बागाव पास्टरेट, आम्बागाव पास्टरनि बियो लाइन पेन्डेल। गावबा गाव पेन्डेल बनायगासिनो दोङो। बे साहाबो नै लोगोफोर नोंथांमोना जायफोरा नायनो गोसो फैनो हागोन। जोंनि बे बिबिसिनि 110थि बार जोंनि बे बोसोरारि जथुम्मायाव नोंथांमोना फैनो हागोन। 1 थारिखनिफ्राय 4 थारिखहालागै जागोन जोंनि बे बिबिसिनि 110थि बोसोरारि जथुम्माया। स' थेंक इउ फर वाचिं।